खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया फैदों दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आलादा रायजो बडोलेण्डनि सिमां मिजिंखौ लानानै हाथियार लानानै सोमावसारग्रा NLFB आफादनि बारग' कामान्डार इन चीफ एम बाथा बिथाङा गोबां बोसोर जेल जानांनायनि उनाव मैया क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनिफ्राय जामिनाव उदां जाबाय। जामिनाव उदां जानायनि थाखाय NLFB आफादनिफ्राय बिथांखौ बरायो। आरोबाव गुबुन फारसेथिं मख'नो गोनां बाथ्राया बेसोदि BTR सोरखारा 5 बोसोर आबुं जानो दाननैनिबो खम सम दंसै। बे दाननैनि गेजेरावनो BTR सोरखारा थारैनो NLFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आरोबाव आद्रा थाबावनाय जेलायाव थानाय बारग' NLFB बिथांमोनखौ उदां खालामजोबनो हागोन ना हाया, बेयो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। मानोना 2020 मायथाइनि BTR एकर्डनि दफायाव जेलाव थानाय रन्जन दैमारि बिथांमोनजों लोगोसे गासैबो सोमावसारगिरि बारग' NLFB बिथांमोनखौ उदां खालामनाय जागोन होननानै रोखायै दफायाव लिरखानाय दंमोन। नाथाय बे 2 दाननि खम समाव थारैनो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आद्रा थाबावनाय बारग' NLFB बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन ना हाया, बेयो मोनसे गिदिर सोंथि जानानै सफैदों। मैया BTC आयेन आफादनि गोलोम बोथोरनि 15थि जथुम्माया जानानै थाङो। जाय जथुम्मायाव सोलिफु सोरखार आरो बेरेखा हान्जानि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थि जायो। मैयानि जथुम्मायाव BTCनि हा आरो खाजोनानि बिल 2025 खौ गोख्रै पास खालामना होनाय जायो। बेनि अनगायैबो माखासे अनसाय बिथांखिफोरबो फोसावनाय जायो। बे समावनो बेरेखा दोलोनि गोख्रों दैदेनगिरि देरहासार बसुमतारी बिथाङा सोंथि खालामोदि माखासे गोनांथार बिलफोरखौ जेबो डिबेट सोंनाय फिननाय मोजां नायबिजिराबालानो पास खालामना होदों। बेयो डेम'क्रेसिनि मोन्थाय नङा होनना देरहासार बसुमतारी बिथाङा सोंथि दिखाङो। बे समावनो फिननाय महरै BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फिननाय होयोदि बे बिलआ गोजाम BPF सोरखारनिफ्राय सोलिबोनाय हाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरखौ खम खालामगोन आरो खाजोनाफोरनि जेंनाखौ BTCनि बर्डनि सिङावनो मावफुंनाय जागोन, जायनि थाखाय गोबाव जानाया खम जागोन होनना रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो दानि सोरखारा 44,409 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ होबाय। नाथाय गोजाम सोरखारा 17 बोसोराव 1,623 नखरफोरनोल' हानि फोरमान बिलाइ होदोंमोन होनना रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। गुबुन फारसे बेरेखा दोलोनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङा BTC आबादारिफोरनिफ्राय जानानै गोबां सान्दुं आरो अखानि खमनि थाखाय गोबां आबादारिफोरा आबादनि खहा जानांगौ जानायाव मानो थाखाय BTC सोरखारा जेबो मदद आबादारिफोरनि थाखाय बिथांखि लायाखै बेनि सायाव सोंथि खालामो आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनो 5 लाख रां होगोन बुंनानै मानो 3 लाख रांल' होखो आरो BTR सोरखारनि ग्रेड 3, ग्रेड 4 नि एपइन्टमेन्टखौ मानो होजोबनो हायाखै बेनि सायाव सोंथि खालामो। आरो गुबुन फारसे BTCनि EM गौतम दास बिथाङा BTC बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथांखौ जथुम्मायाव बाहागो लायैनि थाखाय सोंथि खालामो। गासै 5 बोसोराव खनसेल' जथुम्मायाव बाहागो लादों होनना बिथां गौतम दासआ हाग्रामा महिलारी बिथांखौ बुङो। बुहुमाव जेथिंबो सोलिगासिनो दावहा, रासिया, इउक्रेन, इरान, इजराइल, भारत, पाकिस्तान, थाइलेण्ड, कम्बोडिया बेफोर दावहाफोरनि गेजेराव इजराइल आरो पालेस्टाइननि गिथावना दावहायाबो मोनसे। इजराइल आरो पालेस्टाइननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाया दिनैसिमबो जोबनायनि लामायाव सौहैयाखै। सानफ्रोमबो इजराइलआ गाजायाव बमा खोख्लैबाय थायो आरो गोबां थागिबि सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जायो। खौरांनि बादिब्ला सानफ्रोमबो गाजायाव सा 28 गथ'फोरा उखैनानै रानथाबनानै थैनो गोनां जायो आरो थासारिया बांसिननिफ्राय बांसिन गाज्रि जाबोगासिनो होनना खौरां मोन्दों। UNICEF नि दिहुननाय रिपर्टनि बादिब्ला गाजायाव दासिम गासै 17,000 उन्दै गथ'फोरा उखैजानानै रानथाबनानै थैनो गोनां जाबाय। UNICEF नि एग्जिकिउटिभ डाइरेक्टर केडारिन रासेल बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गाजायाव दासिम 10 लाख गथ'फोरा उखैजानानै रानथाबना थानो गोनां जागासिनो आरो 33,000 गथ'फोरा गोबां बेमार आजारजों भुगिनांगौ जाना दं। गोबां गथ'फोरा जाग्रा आदार जानो लाइनाव थानाय समावनो थैनो गोनां जागासिनो होनना खौरां मोन्दों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव इभिक्सनआ थाद'नाय गैयै सोलिगासिनो। बे समावनो गलाघाट जिल्लानि उरिएमघाट ओनसोलाव आसामनि बयनिख्रुइबो देरसिन होखारनायनि 3थि साना मैया जानानै थाङो। गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोरमायोदि गासै 10,000 बिगा हाखौ मैया
आयेन बेरेखा दखलनिफ्राय इभिक्सन खालामनाय जायो। दिनैसिम आसामाव गासै 1,39,000 बिगा इभिक्सन खालामनानै सोरखारा लाफिननाय जाबाय होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायो। बेनि गेजेरावनो उरिएम घाटआ आसाम आरो नागालेण्ड बर्डाराव गोरोबो, बेखायनो होखारनायाव आसाम सोरखारजों लोगोसे नागालेण्ड सोरखारा गोबां मदद होनायनि थाखाय सीएम हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नागालेण्डनि सीएमखौ मददनि थाखाय साबायखर होयो आरो आसाम फरेस्ट, आसाम पुलिस, नागालेण्ड पुलिस आरो सीआरपीएफनि 142था बेटेलियननि मददजों बे अपारेशना जाफुंसारनायनि थाखाय सीएम शर्मा बिथाङा साबायखर होयो आरो होखारनाया सोलिबाय थागोन होनना बिथाङा फोरमायो। सासे आसाम पुलिसाव एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर साख्रि मावनाय बर' पुलिस अफिसारा क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि क्वार्टाराव सासे हस्पिटालाव खामानि मावग्रा आइजोजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि थाखाय बिखौ हमनाय जायो। एएसआइनि मुंखौ सन्जीब गयारी होनना सिनायथिनाय जायो, जाय धुबुरी जिल्लायाव एएसआइनि साख्रि मावगासिनो दंमोन। जाथायनि बागै खौरां मोननाय बादिब्ला जेब्ला एएसआइ सन्जीब गयारीया हस्पिटालनि मावथि सिख्लाजों क्वार्टाराव गाज्रि सोमोन्दो लाखिगासिनो दंमोन, बे समावनो बिनि बिसिया नुसनहैदोंमोन आरो बिसिया बिसोर सानैखौ ताला लगायनानै दोनदोंमोन आरो पुलिसनो खौरां हरदोंमोन। नाथाय जायगानि थागिबि सुबुंफोरा बिसोरखौ न'निफ्राय बख'दोंमोन आरो बिसोर खारखोमा लांदोंमोन। नाथाय उनाव बिसोरखौ क'क्राझार सदर थानायाव लांनानै सोंनाय फिननाय खालामो। खौरांनि बादिब्ला एएसआइ सन्जीब गयारीया गिबियाव क'क्राझाराव साख्रि मावोमोन, उनाव प्रमसन मोननानै धुबुरीयाव साख्रि मावहैदोंमोन। बिथाङा बे क'क्राझाराव साख्रि मावनाय समावनो बे सिख्लाखौ लोगो मोनदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। उदांस्रि साननि सिगां रैखाथिखौ लानानै गोख्रों जानाय समावनो आसाम पुलिसा जातीय दल हानजानि गाहाय नेहाथारि प्रणब ज्योति सेटियाखौ गुवाहाटीनि हाटीगाव ओनसोलनिफ्राय बिखौ आल्फा आइजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव हमनाय जायो। पुलिसनि बादिब्ला शिबसागरनि थागिबि प्रणब ज्योति सेटियाया आल्फा आइनि फारसेनिफ्राय जानानै समाजारि बिजोङाव माखासे कन्टेन्ट पस्ट खालामदोंमोन। बेनि सायावनो डिसिपि मृणाल डेकाया फोरमायोदि बिनि आल्फा आइनि मददनि फारसेनिफ्राय जानानै होनाय पस्टनि थाखाय बिखौ नागिरनाय जायो आरो केस नाम्बार 02/25 आव रेजिस्टार खालामनाय जायो। बिनि नखर आरो बिनि सायाव आल्फा आइजों माबाफोर सोमोन्दो दं नामा नायबिजिरनाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि बे गोख्रों नायबिजिरनाया आसामाव 15 आगस्तनि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै नायबिजिरनायखौ गोख्रों खालामनाय जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दासिम 4 आरोबाव आल्फा उदांजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरखौ खानाय जाबाय होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि उदांस्रि सानावबो आल्फा आइआ आइइडि बेरफुनायनि बिबानखौ लादोंमोन आरो गुवाहाटीनि मोन 8 ओनसोलनि मोन 20 जायगायाव बमा होनायनि प्लान खालामदोंमोन। बेखायनो बे बोसोराव एनआइएआ गोख्रों नायबिजिरनायनि बिबान लादों। बेबादिनो थांनाय 17 जुलाइ खालिबो भार्गव गगৈ आरो सुमु गगैखौ आल्फा आइजों सोमोन्दो थानायनि थाखाय खानाय जादोंमोन। बे बोसोराव गासै आसामावनो जाहाथे उदांस्रि सानाव गाज्रि थासारि जाया, बेखायनो नायबिजिरनायखौ गोख्रों खालामनाय जादों होनना खौरां मोनदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, मैया फुंनि समाव लेहनिफ्राय थांबाय थानाय गंसे इन्डियान आर्मिनि गारिया हाजो गिसिखानानै अन्थाइ सिरिनायनि जाहोनाव 2 इन्डियान आर्मिनि जवान बिथांमोना दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जायो आरो 3 जवान बिथांमोना जोबोद गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय आर्मि जवान बिथांमोनखौ लोगो लोगो देहा फाहामसालिसिम थिसननाय जायो। मुंख्लं जानाय आर्मि जवान बिथांमोननि मुङा लेफ्टेनेन्ट कर्नेल भानु प्रताप सिंह आरो लान्स दाफादार दिलजित सिंह होनना सिनायथिनाय जायो आरो जोखोम जानायफोरनि मुङा फारियै मेजर मायांक शुभम, मेजर अमित दीक्षित आरो केप्टेन गौरव सामिल होनना सिनायथिनाय जायो। काजिरङा माहारियारि हाग्रामायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। काजिरङानि महरानि मनाबिल होनाय जायगायाव पेट्रलिं खालामबाय थानाय समाव मैया गासै 6 हाग्रानि मैसोआ खनसेलागैनो थैना थानाय थासारियाव मोननाय जायो। हाग्रा बिफाननि बिबानगिरि बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला थैना थानाय मैसोफोरा 4आ फान्थि आरो 2आ फान्थामोन। बेबादि खनसेयैनो माबोरै थैना थानो मोनखो जाथायनि सायाव मोनथिनो थाखाय पस्टमर्टम खालामनाय जायो। बेनिफ्राय मोनथिनो मोनोदि बे जाथाया सार अन्थाइ गावनानै मोब्लिब गोलैनायनि थाखाय जादोंमोन। बेनि अनगायैबो जाथायनि सायाव बिगियानारि नायबिजिरनायनि थाखाय सेम्पोल दैथायहरनाय जायो आरो जोबथा फाइनाल रिपर्टआ फैनो दंबावो होनना खौरां मोनदों। जाथायनि सायाव हाग्रा बिफाननि बिबानगिरि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायो। 2008 मायथाइनि मालिगाव बम ब्लास्ट जाथायनि 17 बोसोर नायबिजिरनायनि उनाव मुम्बाइनि स्पेसियेल एनआइए कर्टआ जाथायजों लोब्बा थानायनि सन्देह गोनां 7 दायनिगिरिफोरखौ दायनिगिरिनि जेबो फोरमान बिलाइ मोनैनि थाखाय बिसोरखौ हगारना होनाय जायो, जेराव बिजेपिनि एमपि प्रज्ञा सिंह ठाकुर आरो लेफ्टेनेन्ट कर्नेल प्रसाद
पुर'हिताबो दं। बिजिरसालिया फोसावोदि जाथायखौ सोर खालामदोंमोन बेनि सायाव जेबो थार फोरमान होनो हायैनि थाखाय आरो नायबिजिरनायखौ गोरोन्थि जादोंमोन होनना कर्टआ फोसावो। मख'जाथावदि 29 सेप्तेम्बर 2008 मायथाइयाव रामजान सोलिबोबाय थानाय समाव बिक्कु चक मालिगावआव मोनसे मटर साइकेलाव बम ब्लास्ट जादोंमोन, जाय जाथायाव गासै सा-10 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो सा-100निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। जाथायनि बागै नायबिजिरनो गिबियाव ATS नो केसखौ गथायनाय जादोंमोन, नाथाय उनाव 2011 मायथाइयाव केसखौ NIA नो हगारना होदोंमोन। नाथाय कर्टआ 17 बोसोरनि उनाव दायनिगिरि साजायजानाय सा-7 सुबुंफोरखौ जेबो थार फोरमान होनो हायैनि थाखाय हगारनाय जायो। जाथायनि सायाव BJP आरो कंग्रेसनि गेजेराव कर्टनि जोबथा फोसावनायखौ लानानै गावजों गाव दुंहाव थासारि सोमजियो। BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनफ्रोम दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो बायदि बायदि जयनिं हाबाफारिफोरखौ लागासिनो दं। थिग बेबादिनो 32 नं गरेस्वर बियाबाव BJP दोलोआबो मैया गबसरा गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव BJP दोलोनि जयनिं हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। बेबादिनो 32 नं गरेस्वर बियाबनि गबसरा गामिनि 100निबो बांसिन UPPLनि मावथि सोद्रोमा बिथांमोना BJP दोलोआव आखाइ हमहैयो। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BJP दोलोआनो देरहानानै सरकार दागोना रोखा होनना BJP दोलोनि दैदेनगिरि चक्रधर बर' बिथाङा बुङो। बे हाबाफारियाव गोबां BJPनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोना जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि, दासान्दि भारतनि नखर मन्थ्रिनि मुङा मा? नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। अपसन ए आव दं नरेन्द्र मदि, अपसन बि आव दं राजनाथ सिंह, अपसन सि आव दं अमित शाह, अपसन डि आव दं द्रौपदी मुर्मु। नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन।